दिनै क'क्राझार प्रेस क्लाबनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेस मिट खुंदों आरो बेवहाय नोंथांमोन गासैबो जार्नालिस्ट नोंथांमोनखौ जोङो गाहाम हामलायथि बावहरदों। आरो दिनैहाय जाय 20 जुनावहाय इलेक्सन कमिसन अफ इण्डियाया मोनसे जि द्राफ्ट डिलिमिटेसन पाब्लिस खालामबाय, बेखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थुलमुलै जों गासैखौबो लानानै जों बरायदों। आरो लोगोसे बिसेसके जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जि दाबिखौ जोङो लाखिदोंमोन जे क'क्राझार पार्लियामेन्टारि कनस्टिटुवेन्सिया एसटि रिजार्भ सिट आरो बेखौ जेरै दं एरैनो दोननांगौनि थाखाय जोङो इलेक्सन कमिसन अफ इण्डियायाव रिप्रेजेन्ट खालामदोंमोन। मानोना बिटिआरआ सिक्स सिडुल मोनसे ओनसोल आरो सिक्स सिडुलाव माने बेवहाय जिहेतु मोनसे ट्राइबेलनि मर्जादायाव जेरै माने ट्राइबेल कनस्टिटुवेन्सिया रिजार्भ जानानै थानो मोननांगौ, जेरै डिफुआवहाय कार्बि आंलंआव मोनसे रिजार्भ सिट दं, थिग बिदिनो जों बे सहायजोंनो जों दाबि खालायदोंमोन। दा बेखौ लाखिफिननायनि थाखाय जों इलेक्सन कमिसन अफ इण्डियाखौ धन्यबाद होयो। दा बेजों लोगोसे जों नुनो मोनदों, जोंनि गासै आसाम नाङै एसटि सिटआ 16निफ्राय 19 जाबाय आरो बेखौबो जों बरायदों। फारसेथिं जोंनि बिटिआर हालामाव जों दा द'था एसटि रिजार्भ सिटखौ जों नुनो मोनदों। बेजों लोगोसे जोङो बेखौनो हास्थायो जे जिहेथु जोंनि बिटिआरनि सिङाव सिगांनि जे एमएलए कनस्टिटुवेन्सिसफोर दंमोन, बियो गुबुन जिल्लाजों बा गुबुन कनस्टिटुवेन्सिजों नांजाबनायमोन। जेरै धुबुरियाव, धुबुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव इस्ट बिलासिफारा, वेस्ट बिलासिफारा आरो गौरिपुर, बेफोरबायदि पार्लियामेन्टारि एसेम्ब्लि कनस्टिटुवेन्सियाव जोंनि बिटिआरनि एरियाफ्रा दंमोन। दा बेखौ रिएडजास्टमेन्टजों लाबोफिननाय जाजोब्बाय आरो बिदिनो बे एडजास्टमेन्टखौ जोङो बरायदों। फारसेथिं जोंनियाव जोङो मिजिं थिदोंमोन जे जों दाबि लाखिदोंमोन, उदालगुरि हादाव एबा उदालगुरिखौ लानानै जोंनियाव मोनसे आलादायै एसटिनि जि पपुलेसन बेखौ सरजाबनानै जाहाथे बेवहाय जिखिनि एसेम्ब्लि कनस्टिटुवेन्सिस ओंखारबाय, बिनि गेजेरावनो मोनसेबाव पार्लियामेन्टारि सिट जोंनो दोननांगौ होननानै जोङो दाबि दैखांदोंमोन, उदालगुरि नामैहाय बेवहाय पार्लियामेन्ट मोनसे कनस्टिटुवेन्सि जानांगौनि थाखाय। नाथाय दिनै जों नुदों, बे द्राफ्टआव बिथांमोना जोंनि बिटिआरनि माखासे एमएलए कनस्टिटुवेन्सिखौ लाजाबनानै, जेरै भेरगाव, उदालगुरि, रौता आरो बे गासैखौबो लानानै जिहेथु मोनसे दरं कनस्टिटुवेन्सि बानायबाय, बेखौ लानानै फारसेथिं बाक्सानि तामुलपुर, गरेस्वर बेखौबो सरजाबनानै बिथांमोना बेवहाय दरं नामै समस्ति बानायदों। फारसेथिं बिटिआरनि बाहेरानि एमएलए समस्ति दङ, जाय समस्तिफ्रा जाबाय माने रङिया, कमलपुर आरो बावहाय माने सिपाझार, मंगलदै आरो दलगाव। दा बेखिनि माखासे बिटिआरनि बाहेरानि आरोबाव बेवहाय पार्लियामेन्ट सिटआवहाय ज' जाबाय। दा बिनिखायनो जोङो लुबैदोंमोन जाहाथे बिटिआरनि सिङाव एखुथायै थख'यै क'क्राझार पार्लियामेन्टारि सिटजों लोगोसे उदालगुरियाव मोनसे पार्लियामेन्टारि सिट मोननायखौ जों हास्थायदोंमोन। दा बिनि थाखाय जोङो जि इलेक्सन कमिसना सम होबाय, बेवहाय जोङो बाहागो लागोन, रिप्रेजेन्ट खालामफिनगोन। आरो बिनि अनगायै गासै आसाम नाङै जिहेथु ट्राइबेल बा थागिबि सुबुंफोरनि एडजास्टमेन्टखौ गोबां जायगायाव खालामदों आरो बेखौ लानानै जों हास्थायो जाहाथे गोबां कनस्टिटुवेन्सियाव जोंनि बर'फ्रा आरो बर' मेजरिटि ओनसोला माखासे जायगानिफ्राय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्लानि गेजेरजों बिथांमोना माखासे फोरमायनाय हरदों जे एडजास्टमेन्टआवहाय आरोबाव जोंखौ माने सोलाय सोल' खालामफिनोबा मोजां, बै जायगानि मानसिफ्रा जोंनिसिम बिदि बाथ्रा फोरमायो। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गासिबो माने बै ओनसोलनि सुबुंफोरजों जों सावरायगोन आरो बिनि उनाव जोङो मिजिंथियो जे इलेक्सन कमिसन अफ इण्डियानो जों आरोबाव जोङो बिथांमोननिसिम जों लिरनाय जोंनि रिप्रेजेन्टेसनखौ होगोन, मेम'रेन्डाम होगोन, जाहाथे जोंनि थागिबि सुबुंफोरनि जे आइडेन्टिटि, कालसार आरो पलिटिकेल राइट्सआ, राजखान्थि अधिकारा जाहाथे रावनाबो हानि जाया, रावनाबो खथि जाया, बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फैबाय थानाय समाव इलेक्सन कमिसन अफ इण्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामगोन आरो बेबादि जिखिनि जेंना ओंखारगोन गुबुन गुबुन जायगानिफ्राय, बेखिनिखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमायगोन। दा गासै बेखिनि दिनैनि जे थासारियाव बिथांमोनहा द्राफ्टखौ फोसावबाय 20 जुनाव आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जे राहा लानाय, थाब फोजोबनो नाजानायखौ जों बरायगोन। मानोना फैगोन बोसोराव जिहेथु पार्लियामेन्ट इलेक्सन दं आरो जाहाथे जोंनि आसामाव गोबां माखासे जेंना दं, जायखौ माने दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों बिटिआर एकर्डजों सोमोन्दो लाखिनानै फोजोबनो थाखाय जोंबो बे डिलिमिटेसन कमिसनखौ खामानि जोबनायखौ नेनाय, आसाम सरकार, भारत सरकारा बे खोथाखौ जोंनिसिम फोरमायनायखाय जोङो बे खामानिखौ थाब जोबगोनखौ मिजिंथिनानै जों बरायदों आरो बेखिनिखौनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव जों लाखिबाय। 15था सिट जानो थांबाय एमएलए सेगमेन्टआ, बेनि गेजेराव दथाल' एसटि। जे एलेखाफोरा ट्राइबेल डमिनेटेड एरिया, बे ट्राइबेल पपुलेसन थानायफोरावनो माखासे जेनेरेल सिट जानो थांबाय। बे बिथिङाव मा फोरमायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय? दिनै जि द्राफ्टआव जों नुबाय, बिटिआर ओनसोलाव जों दा एमएलए सिटआ बारायदोंब्लाबो जोंनाव 15 सिट जादों। फारसेथिं जोंनियाव द' माने एसटि रिजार्भ सिट बा ट्राइबेलफोरनि थाखाय जोङो रिजार्भ सिट जादों। दा बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसाफोरा नायदों जे माखासे जि द्राफ्ट समस्ति दङ, बेवहाय ट्राइबेल पपुलेसनखौ लानानै माने सेरखाय बेरखाय माखासेया नुदों, माखासेया एसे कमप्लेन होदों। दा बेखौ लानानै जोङो रायज्लायगोन, जाहाथे जों माबोरैबा जोंनि ट्राइबेल सिटखौ रैखाथि गोनां खालामनो हायो आरो बेयाव ट्राइबेलफोरखौ लानानै जाहाथे मोनसे पलिटिकेल सेफगार्ड आरो सिकिउरिटिखौ लाखिनो हायो। बिनि थाखाय मा हिसाबै बेबादि बोखावनाय बा सोसन सब्र' खालामनायनि गेजेरजोंब्लाबो एडजास्टमेन्ट खालामनायाव गोदान समस्ति बरननायजों लोगोसे बावहाय थाखानायफोरखौ माने सोसननाय आरो बुजाबनाय जानाय, बेफोरखौ जों गासैखौबो सावरायफिनगोन। आरो बिब्दिनो इलेकसन कमिसना जिहेथु सम होदों, बे समाव जोङो बिथांमोननिसिम जिखिनि रायजोफ्रा माखासे जेंना फोरमायगोन, बिनि गेजेराव जों समाधाननि लामाखौ हरनो थाखाय जों नाजागोन।